खुलुमबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननिसिम नुजाफैबाय आङो दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो दख'नानि भिडिअ लाबोदों हेन्डमेड पियर आखाइजों दानाय दख'नानि कालेक्शन माखासे आङो बुथुमनानै लाबोदों आरोना फाननो थाखाय थ' आंबो सासे सेलार जाहैबाय थ' आङो दख'नानि बेवहाय माखासे भिडिअफोर लाबोबाय थागोन लोगोफोर जायफोरा फसायोबा नायनानै आंनावहाय अर्डार खालामनो हागोन आंनाव अनलाइनबो अफलाइनबो आंना जायगाया उदालगुरि टंलायावहाय एड्रेसखौ आं मोजाङै होनानै होगोन आरोना कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होगोन नोंथांमोना आंनावहाय न'आवबो नायफैनो हागोन जायफोरा टंलानि ओमफ्रायहाय जायफोरा बेलेग बेलेग जायगानि फैनो हायाबा नोंथांमोनहा आंखौ फन खालामनानै कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना थ' बारा गोबाव रायलायबाय थाला आङो कालेक्शनखौ देखायनोसै बिराद मोजां मोजां समायखागोन आरोना गानबाथाय आरो दाथ' फैगौ जोंहा क्रिसमासनि सिजनबो फैबाय थ' थाब थाब अर्डार खालामनानै बायनानै लाखादो नोंथांमोना देखायनोसै आं लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय स्किप खालामाजासे भिडिअखौ मानो होनबा स्किप खालामबाथाय माखासे दख'नाखौ नोंथांमोना नुनाय नङा बेनिखायनो आङो देखायनोसै नैबे फार्स्टआवनो आङो लादों गोमो आगर एरनाय ग्रे कालार आरोना गेजेर गेजेरावहाय नै येल्ल' पिंकबो एरदों आखाइजोंनो पियर दाथारनाय ओमफ्राय बिराद माबा आरोना एखेबारे दासोथारनाय गोबा फाथ्ला नङा आरो ओमफ्राय नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय आं देखायनोनो सान्सखौनो केमेराखौनो बारा मोजां लानांगौनासै थ' बेनो आरो नै नायनो हागोन खाथियावबो बिराद समायदों सिम्पोल आरामनो दख'नाखौनो आं फाननो लाबोदों बाट गासिबखौबो लाजोबनोसो लुगैबाय बिसोर गासिबखौबो लाजोबबा माखौ होनो आंलाय थ' नै बिराद मोजां नुदों आरो ओमफ्रायहाय माखासेखौ देखायबाय थानि आङो दख'नाखौनो मारै देखायनोसो जाबाय ओमफ्रायहाय बेखायनो थाब थाब नायलांदो आङो बेखेवनानैबो होगोन ओमफ्राय नैबेनो जाहैबाय नै आगर गुबैबो दङ थ' बिराद मोजां बेयो आगर गुबै आरोना पियर बिराद मोजां हिन्जाव गोदानफोरा जेब्ला हाबा जायो अब्ला बिदिखौ गानोना बेफोर गाननो बिराद समायखागोन ओमफ्राय हिन्जाव गोदानल' नङा गासिबो समायगोन आरोना थ' नैबे मोनसे आगर गुबै बिराद समायखागोन आरो नै फैलाय फैलाय माबो दङ नै खाथियाव माखौ गानहोनो बेखौ दोनथ'ब्रा नैबे आगर गुबैखौ लागोन आंसो लाखिजोबनो लुगैथारबाय नै बेलाय बिराद मोजां मोजां आरोना नैबे फान्थाव कालार ओमफ्राय आगर दंजोबो बडियावहाय बिराद मोजां नुदों बेखौबो गासिबो मोजांजोब आरोना आरो माखासेखौ देखायबावनि नों फुनग्रा जा गाहायाव दोनदोबसो देखायखांबाय आरो दंबावो नै फुल बडि आगर गिदिरनि जायफोरा आगर गिदिर मोजां मोनो आं हले दख'नाखौ नायनानैनो लाजोबनो लुगैखादों आरोना बिरादनो थाब थाब कन्टेक्ट खालामदो नै बेनो थाब थाब कन्टेक्ट खालामदो सोर सोरनो नांगौ आरो बेलेबाव बेबो बिनो गोमोआनो आगर लाखावनाय गेजेर गेजेर आरो नैबे जाहैबाय बिदनखौथ' मिथिखायो बिदना मेल्ला कालार भेराइटिस कालार दं आरोना आङो भेराइटिस कालार लाबोदों मानो होनबा बिदनखौ बयबो मोजां मोनो गाननो दस्रा कालार बेनिखायनो कालार दङ बेखौ देखायबाय थागोन आङो आङो माखासेखौ नैबिदि देखायनोसै नैबेनो जाहैबाय बिदना आङो बिराद कालार लाबोदों मोनथाम मोनब्रैनि कालार दङ नैबे गोमो कालारजों बियो बिदना बिराद मोजां आरो नैबेहा जाहैबाय नै गोमो गोथां बिदन ना मा होनो बेखौ गोमो गोथां बिदन आरो गोमो गोरलै बे आरो ओमफ्राय नैबेहा सामब्राम कालार पियाज कालार बिदन आरो गासिबो माइदि गोनांजों बियो पियर गासिबो दाजोबनाय आरोना आखाइजोंनो माने मास्ट्राइस बिदि नङा आं मास्ट्राइसखौ लाबोथ'वाखै उनाव लाबोगोन थ' नैबे बिदनजोब आरो लोगोफोर सोर मोजां मोनदों माखौ कमेन्ट खालामहरदो आरो थाब थाब अर्डार खालामदो आरो नैबेयावहाय नै गोथां बेथ' बेखौ बिराद गानोमोन बयबो बेहा गोथां फुल आगर आरो बिराद गिदिर ख्रोम दख'नायाबो गुसुं नङा माने सोरबा गुसुं बेबायदिनो मोनोनो ओमफ्रायहाय गुसुं नङा आरोना गासिबो गोलावजोब बियो मोजां गाननो मानसि गिदिर मोदोम गिदिरफ्राबो गाननो जागोन बियो जाहैगोन आरो ओमफ्रायहाय आरो देखायबावनि नैबेलाय आरो बेबो गोमो जाथि बियो आगर गोनां
बेबो नै मोजां नुदोंना नायनो हागोन गासिबो नै नैबे बिदनावबो नैबे दंबावो कालारा बेखौबो बिराद मोजां कालारा समायखायो आरो नै ब्लु कालार नैबे बिदन नैबेहा आगर गिदिरा फुल बडिया नैबे नैबे दङ नीलाजों ग्रीनजों आरोना नीला ग्रीन ओमफ्रायहाय नैबे मोनसे दस्रा बियो बिदनावहाय आगर एरनाय आरो बेहा मा होनोमोनलाय आगर एरनाय नालाय एसे बेलेग आरो ओमफ्राय मोजां नुदों बेखौबो ओमफ्राय बेखेवनानै नायनोबा नै बिदि देखायथ'नोसै आं माने बेबायदिनो एसे एसे एरजोबनाय आरो ओमफ्राय बिनि उनावहाय नै बेखौलाय बिराद मोजां नुखादों दहाय खिथाखांखाबाय आङो ओमफ्राय नै ग्रीन बेबो बिराद मोजां नुदों बेखौबो थाब थाब अर्डार खालामदो लोगोफोर लोगोफोर आंनि दख'नानि कालेक्शना बेखिनियानो दिनैनिया आरो नेक्स्ट गोदान भिडिअआवहाय आङो बेलेग बेलेग कालेक्शनखौ लाबोबावनो सानदों जेरै ब्रेन्डनि कालेक्शन बिबार दङ एफ&एफ दङ लफाय दङ क्रिटि दङ बायदिसिना ब्रेन्डफोरखौ आं लाबोनो नाजागोन आरोना स' नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे जायफोरा आरो अगेन बुंबावबाय आङो फसायदोंबा अर्डार खालामदो थाबैनो ओमफ्रायहाय कन्टेक्टखौ आङो स्क्रिनाव होनानै होगोन थ' जायफोरा अफलाइन बायोबा न'आव फैनानै लांफैनो हागोन आरो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो बाय बाय गोजोन्थों